मा होनदोंमोन ननिस्का नोङो? अमाया मादि खुरो? ए इदि खुरो? गय दंफाङाव जुफैयो अमाया? Matariku, Pak. ओमफ्राय थाम्फै अरबालाय? Picok. Picok. Hello everyone and good morning. Welcome back to the Bodo Couple YouTube channel. लोगोफोर बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो फैलायबाय आरोना ओमफ्राय दा जोङो एभाकाड' फुलि गायनो नागिरदों। तनिस्काया नै थांनो गाबगासिनो। नों थांगोन? थाङालै मामा लेवार दङ। सिखारदो। सिखार फै। गसं दे होमबा गसं दे थांगोन दे गसं द' दे गसंदो। बे अखा हागोनाव थाङो नामा फै। गसंदो दे। थाङा। गसं थांगोन दे। तनिस्कायाबो थांनो नागिरदों लोगोफोर नै मेंब्रां मेथाइ जानानै हाथायखौ नायलाय सिनलाय गेसाव जाजोब्बाय नै फांनै थिखोजेनबाय ओमफ्राय नैबेयाव दंबावो आरोना बरिया रज'जोब्बाय बेंगलरनिफ्राय लाबोनायमोन आङो बे फुलिखौ ओमफ्राय दा गायहैनोसै लिमिटेड बिराद दाम एभाकाड'आ जायफोर नोंथांमोना बाटार फ्रुइट माने बाटार जायो नोंथांमोना नायबानो जाबाय बाटार फ्रुइट होननानै बिराद दाम आरोना फांसेयावनो 2000सो गोलैयो 2000-2500 बेबायदि एवोकाडो फार्मिंग करके मुझे 1 करोड़ का बिजनेस बनाना है अगले 5 साल में। इसका ब्लूप्रिंट मैं हर्षित जी से लेना चाहता हूँ। ऑर्चर्ड की इकोनॉमिक्स ऐसे रहती है कि देखिए 1 एकड़ पे 170 पौधे लगते हैं, 2500 रुपए का एक प्लांट बेच रहा हूँ, 4,25,000 आपका प्लांट की कॉस्ट आएगी। फांसे गायजेनबाय ओमफ्राय बिथिं लाइन गायगासिनो नै बरिया आरोना एभोकाड' नैबे गोबोर हासारल'सो होदों बेयाव फांसे गायनोसै नै बेबायदि गोबोर हासार सेवनाय होखाबाय आरोना मुजिनाय थाब ग्रथ जाबोयो माने हाखर गिदिर जावनांगौ बेखौ दा हाखौ मिक्स खालामना गायनोसै माने मोसौ बोरमा हाबनो हागौ नालाय बायसान्सनि थाखाय नैबिदि नेट होदों आरो गुनानि बियो नेटआ बेयावनो 600 ना 700 थांदों बे आन्थायावनो 8थाजों 700 ना मा मोनदां 8थाजों दामानो बेबो मिटार सिस्टेम ओमफ्राय नैबेयाव फांसे गायबाय बेयावबो होबावनांगोन बेखौ गायजोबसै लाइन एभाकाड' रानदों माथो एसे बे माबानायनि थाखाय जादों इयो बांद्राय बिलाइ बुरजा थानायनि थाखाय दंफां बुरजा दोन्दोंमोन ना रिङावसो जावैदोंमोन ओमफ्राय दा गायजोबना लानि मुलि सारजोबनांगौ बेहायबो बारियाव हाग्रा जाजोब्बाय अखा हाबाथाय बिराद थाब हाग्रा जायो आरोना लोगोफोर उपाय गैया बिदि खामानि मावैनो भिडिअखौ बानायनो बायो आरोना मालाबा सम मोनसे मेंनायजों थ' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना तनिस्काया मेथाइ जागासिनो नै आलु चिप्स गाज्रि जाबाय तनिस्काया हाथाय फुगा गेसाव लाबाय थायो हेलौ लोगोफोर जोंहा दाहाय थांनो नागिरदों अखालाव मा होनदोंमोन तनिस्का नोङो अमाया मादि खुरो ए इदि खुरो इदि गय दंफाङाव जुफैयो अमाया ओमफ्राय थाम्फै अरबालाय थाम्फैया नै मासि गाज्रि बेलाय बेखौ दाख्लैनिफ्रायनो बेखौ रोंलायबाय मोनसे खालामबावलाय आरोबाव खालामबावलाय So everyone नै तनिस्काया लादुखौ हारसिं जाजोब्बाय बिराद गाज्रि जाथारबाय बियो स्कुलावबो थाङाखै हाथायबो फुवा हाथायखौबो आंसो फुना होनांगौ हिनलाय हाथाया देलाय गेसाव जाजोब्बाय नै हाथाया दरजायाव मोजां नङा आंसो फुना होदों बिमायाबो खानाय खानना होआ नोंसिना नै बिमाया हारसिंसो जागासिनो सानफ्रोमबो बिबथैयासो खानना होबाय थायो दिनै खनसे खाना होनथिनबाय नायलाय मादि खानदों ओमफ्राय खांबाय आङो नै मारामनि खाननाया नाय नै गस्ला बायनायाखैनो आमबिया बायना होनो हायाखै मारामा मा गय मारलाबो गस्लाया तनिस्का
What is your name? Mein Mr. Scooby-Doo. Okay. What is your father name? सिङाव खुमायो मालाय खामफ्लाय खिलिबखौ मालाय Okay, good. And what is your mother name? Basi Busutari. My mother name is Barsi Busumtari. No, bro. My brother man, Basi Busutari. Okay. 1, 2, 3, 4, 8. One, ओमफ्राय माबायालाय ए बि सि डि फरायदे ए बि दे A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U दे थिनायनानै बुंब्रा थिनायनानै नङा माबायालाय दे जनिया Johnny, Liz, Papa, eating sugar, no papa. Daddy, yes, no papa. थिनायनानै POS, my niece. थै open your mouth Oh, you want? ha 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 ha. Johnny Liz, Mama, yes papa sudah Liz, Papa. eating sugar No papa, telling lies no papa. open your mouth Ha ha ha. हाबाय ओरै फै Johnny, này cứ lại. जनिखौ होनखांबाय धनिस्काया Johnny, này cứ lại. ए बि सि डि खौबो हाबाय खालमासिनिफ्राय स्कुलाव थांनांसिगोन ने नों स्कुलाव थांनो थाङा Thằng हाथाइखौ इनलाय Khi नै लोगोफोर धनिस्काना हाथाइया सेवजोब्बाय नै इनलाय China thằng cái này cứ lậu. स्कुलाव अबेहाय थांगोन नों अबेयाव फरायगोन ABC này ABC Içine. nếu đang cái nào थांगोन K